कार्डखौ सोलायनानै लांफैनांगौ थारमाने भटार कार्डखौ। दंफैयो आङो भुटानाव बेरायनो फैदोंमोन। नै बे जाबाय भुटाननि सिनारि ना जोबोद गोजौ गाहाय डेन्जार लामाया। गोजौ खाथारना नेचार सिनारि बेफोरबायदि कार्ड मोनो। इ कार्डखौ सोलायनानै लांफैनांगौ थारमाने भटार कार्डखौ। बिदि जायो कार्डआनो बिदि जायो जोंनिफ्राय भटार कार्डखौ लाखियो आरो बिसोरो। ओमफ्राय बेखौ बिसोरनो होबाथाय मोनफिनबाय जों बेखौ खोमाबाथाय भटार कार्डखौ मोननायनि चान्स थाया। ब्रिजखौ गुफुर होबाय माथो। जोबोद गोजौ गाहाय डेन्जार लामाया। बहुद गोबाव जाबायमोन आं भुटानाव फैया, दिनै फैफिनबाय बेरायनो थाखाय। ओमफ्राय बेजों लोगोसेनो नोंथांमोननो भुटाननि माबाखौ एसे एनै देखायनोसै लोगोफोर। ससे थांबावबाथाय चेक पस्ट मोनसिगोन भुटाननि। बेयाव माने चेक पस्ट खालामो। जाय बिथांमोनहा जोंनि नामलां भुटानाव फैनो गोसो माने भटार कार्ड लाबोफाथार, भटार कार्ड गोनांथिथार। माने भटार कार्ड गैयाबा बारहोआ बिसोरो। ओमफ्राय गारि सालायग्राफोरनि थाखाय ड्राइभिं लाइसेन्स, ओमफ्राय गारि आरसि बेफोरबायदि थानांगोन, होमबासो भुटान बारहोनो मोनगोन लोगोफोर। नोंथांमोनहा बेफोरखौ लाबोबाथाय भुटानाव बेरायनो मोनगोन। सिगाङाव नुहुरनाय खिनियानो चेक पस्ट। ओमफ्राय नैयाव नैखैजाय थाव दिपु दङ। बेयावनो जोंनि इण्डियानिफ्राय बहुद माने थाव सोनो फैयो। नैबे थाव दिपु इण्डियानि मानसिफोरा बेयाव थाव सोनो फैयो आरो एसे खम बेसेनाव मोनो, बेनिखायनो बांसिन सुबुङा बेयाव थाव सोफैयो जोंनि लकेलनिया आरो। अन्थाइखौआरि भुटाननि ini Indian food beran video sekolah beran video ini check post lagu beli ya dia entry खालामनांगौ entry खालामाबाथाय माने हाबहोआ गेट भुटाननिफ्राय थांफिनगासिनो बारनो मोनबाय जोबोद स्पिड खारो नै ओरैजा दलहा जायो नालाय 60-80 खारखायो बिना गियार लागायालासिनो ब्रेक गासो खालामनांगौ लोगोफोर नङाबा माने स्पिड खारो एसे गासो खालामाबाथाय ओमफ्राय मानखोनांगौलाय बुहुद खस्थ'लै माने गोजौ जायगा नालाय लासै मानखोनांगौ जायो। नै दानि ट्राक थांनाया बिराद लासै मानखोदों।